खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर गिबि आपडेटआव दङ चन्दन ब्रह्म बिथांखौ थांनाय साननैसो आगोलाव खौरांगिरिनि सिगाङाव बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जे चन्दन ब्रह्मखौ बिपिएफआव लाबोनो थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय सानैसो मानसि चन्दन ब्रह्मजों सावरायनो थाखाय थिनहरनाय जादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा रोखायैनो फोरमायनानै होनायखौ नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो खोनाखाबाय नङा होमबा दा चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंदों जे बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जइन जाफैनाय मानसिफ्रा एबा दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै फिन आरो बिपिएफ दोलोआवहाय थांफिननाय नङा बे बाथ्राखौ चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनानै होदों चन्दन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो खोथाया जिहेतु कनफिउजन जाफ्लांनो हागौ रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ बे खारनावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोन सोंनायखाय नङाबा बे खोथाखौ सोंनांगौ फिननांगौ आङो रिप्लाइ होनांगौ होननानै बहाय माबा मोनसे बास्तबता एबा बहाय मोनसे गुरुत्व दं आं बेखौ साना खोथाया स्पष्ट जे दिनैहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै जिबायदि मोनसे मजबुत सिन्ताधाराजों एबा परिकल्पनाजों जिबायदि आवगायगासिनो दङ थांनाय एमपि इलेक्सनाव जोबोद मोजाङै आइ आफा रायजो राजाया आसा खालामनाय बायदि इउपिपिएल दोलोनिफ्राय जाहा मानव गेदेर जयन्त बसुमतारीखौ जों बयबो रायजो राजाया जों दैथायहरनो हादों बेवहाय निस्सय इउपिपिएलनि पार्टिनि भटल' नङा खारन बे रायजो राजानि भटजों देरहादों दा बेनो प्रमान खालामो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दिनै ओनसोलनि आफा रायजो राजा गासिबो जाति जनगोष्ठी भाषा धर्मनि मानसिफ्रा गनायबाय आरो मोजां जे मोनो बेनो थांनाय बारनि प्रमान दानि जि अबस्था फैगौ बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावथ' आरो माने सिरियासद्राय जानानै बहाय साननांगौ जेबो गैया बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन बेखौ बयबो दिनै रायजो राजा मिथिखायो दा गतिके आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों आंल' नङा रावबो थांफिना बरन्सो दिनैनि जि सिनारि बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा चन्दन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव रोखायैनो फोरमायनानै होबाय जे बिथाङा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै फिन आरो बिपिएफ दोलोआवहाय माब्लाबाबो फैफिननाय नङा बे बाथ्राखौ चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै रोखा खालामनानै होनायखौ जों बयबो नुनो मोनखाबाय नङा होमबा स' रायजोफोर दाना फैदो लैहोर गयारी बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाबावदो जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां जोंनि बर'नि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जे आफादगिरि बिथांनि कल रेकर्डिं भाइरेल जानाय जों गोबां खोनानो मोनबाय थादों दा बेखौ लाना जोंनि रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे गोनो गोथो सृष्टि जानायखौ जों नुनो मोनदों मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावाखै होननानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाया माने सावरायगासिनो दङ बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा दिनै लाइमोन बैसोनि सेंग्रा जानानै आं बुंनो सानदों जे जोंनि यं जेनेरेसना बिनि सायाव आरो बे जे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो दङ बिनि सायाव जोंनिफ्राय मा साननाय फैदों बा जोंनि गोसोआव मा थट्स फैदों आं बेखौ रायजो राजानि गेजेरावहाय आं फोसावनो सानदों दिनै जों गोबाव सम सिगांनिफ्रायनो जेब्ला बिटिआर एकर्ड जादोंमोन बिनि उनाव जोंनि बिटिसिआव जेब्ला गुलाय गुजाय प्रब्लेमखौ जों नुदोंमोन एनकाउन्टार जानाय इभिक्सन जानाय बा बिभिन्न प्रब्लेम जानाय बे समनिफ्रायनो जों खावलायबोबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावनांगौ आरो जाथियावहाय अलखद जायोब्ला बे अलखदखौ समाधान खालामनानै होनांगौ होननानै जों सिगांनिफ्रायनो निउसनि गेजेरजों बा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोसोआव बे खोथाया सोमजिखांबोबाय थादों दा बेखायनो दानि परिबेसावबो जों लुगैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाहाय राजनितियावहाय स्ट्रेटलि बुङालासिनो बा थोंजोङै माने बेवहाय हेफाजाब होआलासिनो जुदि जे जोंनि समाजावहाय सात्रफोरनि जे प्रब्लेम जानाय बेखौ नायनानै होयोबा जों गोजोननाय मोनगोन जेरै जोंहा इउनिभारसिटियाव गोबां प्रब्लेम दङ थिग माने
नांगौ बायदि टाइमावहाय रिजाल्ट मोना दिनै जोंना गुबुन गुबुन कलेज दङ हायार सेकेन्डारि स्कुल दङ जेरै जोंना क'क्राझार गभ हायार सेकेन्डारि NMP स्कुल बेयावहाय जों बुंनो थाङोबा दिनै लकेलनि एरिया मोनसिगोन जे बे कलेजआ मोनसे जारिमिनारि कलेज गोबाव बोसोर फुराना जाबाय बे कलेजआहाय दिनै बे कलेजाव दासिमबो गोबां छात्रफोर दङ नाथाय बे कलेजाव दिनैहाय मेथ्स टिचार दंना गैया साइन्स टिचार दंना गैया बिनि खबरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै बेयावहाय जोंना मोनसे प्रश्न दङ दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय दिनै जोंहा स्टुडेन्टफोरनि हस्टेल सिट केपासिटिया बारायबावनांगौना बारायबावनाङा दिनै जोंना हस्टेलावहाय सिट केपासिटिया खम ना बारा बिनि खबरखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा लादोंना लायाखै बे जोंनाव मोनसे प्रश्न दङ दिनै जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमायावहाय दासिमबो जों बुंबाय थागोन दिनैहाय खौथि खौथि फैसा दिनै टेम्परारि प्रग्रामावहाय जेरै नलेज फेस्टिभेल बा जोंहा ISPL बेयावहाय जोंनि इडुकेसन जे फान्ड दङ बिनिफ्राय बाहायनायखौ जों नुबाय खौथि खौथि फैसा नाथाय दिनैसिमबो गार्लस सेफटिनि थाखाय बा जोंनि स्टुडेन्टफोरनि सुबिदानि थाखाय दासिमबो इउनिभारसिटिनि गेटनि बायहेरायाव दिनैसिम जों स्ट्रिट लाइट नुनो मोनाखै दिनै इडुकेसन सेक्टरावहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों नुनो मोन्दोंमोन NIT जागोन जोंहा दिनै ट्राइबेल इउनिभारसिटि जागोन स्पर्ट्स इउनिभारसिटि जागोन बेफोरखौ जों सिगां समाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव खोनाबा जों लाइमोनफोरा गोबां गोगानाय मोन्दोंमोन आरो जों खुसि मोन्दोंमोन जे जों फरायनो मोनाब्लाबो जाहाथे जोंनि इयुन जोलैया बै NIT आव फरायदों बा बै मेडिकेल कलेजाव बा जोंनि बै ट्राइबेल इउनिभारसिटि बा स्पर्ट्स इउनिभारसिटियाव फरायनानै जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोथों बा जौगाखांहोगोन होनना जोंनाव मोनसे माने गोसोआव गोजोननाय फैदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दिनैसिमबो बे NITनि जे NIT खौ जे बानायगोन बा NITनि नामाव जे माबा मोनसे गभर्नमेन्टआ स्टेप लादों जों बेखौ नुनो मोनाखै दासिमावबो आरोबाव जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय मोनसे खोथाया बार बार सोमजिखांबाय थादों दिनै जुदि दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जुदि दिनै फेरेंगा सारखौ जुदि फोरोंनो हायोब्ला जे बिथाङा मा प्रश्न खालामनांगौ मा प्रश्न खालामनाङा अब्ला आं खावलायनो सानदों बिथांमोना दा UPPLआ सरकारावनो दङ आरो जिहेतु एबसुआ UPPLखौ इनडाइरेक्टलि बा डाइरेक्टलि सापर्ट खालामगासिनोआनोखा जों लुगैनाया बे BDCनि एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे बिल पास खालामनानै हरथों बा मोनसे माने मेम'रेन्डाम हरथों आसाम गभर्नमेन्टनोहाय जे जेलाव थानाय बिग्रायारि आदामोनखौ बख'नांगौ होननानै हरथोंखौ जों लुगैदोंमोन नाथाय दिनैसिमबो जों हरनायखौ जों नुवाखै जोंना आसाम एसेम्ब्लियावहाय जोंना दिनै UPPL लिडारफोर दङ जोंनि दिनै मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सार जोंनि एबसुनिनो जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा दिनै MLA जानानै दङ बिथांमोननिफ्रायबो जों लाइमोन इउथ्सफोरा लुगैयो जे बिथाङाबो आसाम एसेम्ब्लियाव जाहाथे मोनसे मेम'रेन्डाम होथों बा माबा मोनसे डिमान्ड खालामथों जे बिग्रायारि आदामोन जेलाव थानायखौ बख'नांगौ होनना नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेनो जों नुनो मोनाखै दिनै जे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावनांगौमोन बेखौ मावजोबनाय जों मावजोबनाय नुवाखै बेखायनो जों खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे जोंनि जे प्रब्लेम्सफोर दङ बेखौ बिथांमोना नायनांगौ राजनितियाव डाइरेक्टलि थायालासिनो बा दिनै UPPLखौ डाइरेक्टलि सापर्ट खालामालासिनो जुदि बिथांमोना रायजो राजानि खामानि मावोब्ला रायजो राजाया मोजां मोनगोन दिनै जोंनि फरायसाफोरा मोजां मोनगोन दिनै जोंनि इउथ्स लाइमोनफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ निस्सय मोजां मोनगोन आरो मोजां मोनबायबो थायो जास्ट दानि जाय लिडारफोर दङ बेखौ जोङो मोजां खामानिखौ मावजानाय लुगैदों आरो बेजों लोगोसे जोबथायाव आं खावलायनो आं दिनै गावनि गोसोनिफ्राय मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों दिनै जोंना UPPLनि लिडारफोरा गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोदोंमोन इलेक्सन समावहाय बा दाबो बुंबाय थायो सान्थि फैबाय सान्थि फैबाय सान्थि फैबाय होननानैहाय BDCआव सान्थि परिबेस फैबाय होननानैहाय जुदि सान्थि फैदोंब्ला दाबो मानो इलेक्सना मानो जोबाखै जुदि सान्थि फैदोंब्ला आसाम पुलिसनि गुलिनि शिकार जोंनि दिनैहाय जोंनि जाथिनि आदामोना मानो दासिमावबो पुलिसनि गुलिनि शिकार जानांगौ दङ दिनै जुदि सान्थि फैदोंबा बै गरिब आबौआ जेब्ला हाग्रायाव बन थसे दाननो थाङो अब्ला बिथांनि रुवाखौ मानो सिख'नानै लाबोयो बिथांखौ मानो दिनैहाय पुलिसनि हाराहास्ति खालामो जुदि बै हाग्रा खाथिनिया बा हादान ओनसोलनिया जुदि थास' जावनो थांब्लाबो दिनै मानो फरेस्ट गार्डनि अयथासारखौ जोंनि बर' बिमामोना मोनगासिनो दङ जौ मावनांला दिनैहाय एमाव देनांला गुबुननि न'आव हाजिरा मावनांला होननानै जोंनि UPPLनि लिडारफोरा जोंनि रायजो राजाखौ दिनै बिथांमोना फिदिंबोदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना 4 बोसोरनिफ्रायबो अधिक जाबाय सरकाराव थानाया रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय जों मोनसेबो नुवाखै ओंखायनो आं खावलायनो सानदों जे जोङो UPPLखौ जाहाथे जोङो 2025आवहाय बोखारो आरो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ लाबोफिनो मानो होनबा हाग्रामा महिलारि साराल' एकमात्र सासे लिडार जाय जोंनि BDCनि ओनसोलनि थाखाय सानो आरो जोंनि इयुननि थाखाय सानग्रा लिडार
जों हाग्रामा महिलारिसाखौल' नुदों। गोजोन्थों।